आंखौ रावबो नागिरनांला आं जे जायगायाव दं मोजाङैनो दङ आरो बिसोरनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ नागिरनांला मानो होनोबा आं बिसोरनि न'खराव थाया होननानैनो आं फैखानाय बिसोरनि न'खरजों आं मालाबाबो संसार जानो हानाय नङा मानो होनोबा बिसोरनि बि हौवाया आंखौ गोदान समावनो जेरैबायदि खालामदों जेरैबायदि बुंदों आं बेखौ मालाबाबो सहायनो हाया आरो आं बुंनो सानदों दि इउटुबार आदा आब'मोनखौ नोंसोरखौ आं खुलुमनानै बुंदों आंनि गुदि खिन्था बिजौ मिथिया जासे नोंसोर आंनि गाज्रि भिडिअ होनायखौ अननानै बन्द खालाम आं आखाइ खबजबनानै खुलुमदों आरो बेनि बैसोआ जेखियानो जाया मानो नाथाय आंनि बैसोआ 18 प्लास जायाखै मालाबाबो आंनि बैसोआ 17 इयार्स आं बेजों मालाबाबो हाबा जानोनो राजि गैखायामोन गुबुनासो आंखौ जर जबस्ति हरदों बेनिखायनो आङो मोनसे खोथाखौ बुजि मोनला जोबोद साननो गोनां बाथ्रा हिनजाव गोदाना जे बुंदों हौवाया गोदाननो बोरैबा खालामदोंनो हिनजाव गोदानखौ ओमफ्राय बै हौवा गोदाननि न'खरनिफ्राय रायजो राजाफोरा बुंदों बे हौवाया लोङा जाया सिगारेट सोबा जौ लोङा ओमफ्राय बै हिनजाव गोदाना बुंदों बे लोङो जायो सिगारेट सोबो जौ लोङो सैथोआ मार सोर सैथो बुंखो हिनजाव गोदाना सैथो बुंखो ना हौवा गोदाननि न'खरनिफ्राय रायजो राजाफोरा सैथो बुंखो माने हिनजाव गोदानाबो थगायदों नामा ना बै हौवा गोदाननिफ्राय थगायखो बेखौथ' जोङो बुजिना मोनला सैथोआ मार जाखो ओमफ्राय हिनजाव गोदाना बुङो जर जबस्ति हाबा खालामनाय जादों आं गोसो गैयामोन आं 17 इयार्स ओमफ्राय हौवा गोदाननि न'खरनिफ्राय बुङो न'खरावनो सावरायनानै हिनजाव गोदानखौ हाबा खालामनाय जादों मा जाखो बेफोर उल्थां फाल्थां सोर सैथो बुंखो अब्ला सोर सैथो बुंगोन बेफोरबायदि बाथ्राखौ आंथ' बुंबाय थानांगौ खोथा गैया नाथाय भिडिअनि गेजेरजों गोबां मानसिया कमेन्ट खालामदों अब्ला बै दायनिगिरिया सोर जाखो 17 इयार्सआव हाबा खालामनाया बोरै जाखो ओमफ्राय बै 17 इयार्सखौ लाना फैनाया मा बे दायनिगिरि नङा नामा बैफोरबायदि बुंदों आरोना आं रावखौबो दायनिगिरि बुङा हौवा गोदाना दायनिगिरि हिनजाव गोदाना दायनिगिरि बैफोरबायदि बुङा न'खर मोननायाव प्रब्लेम जादों प्रब्लेमा न'खर मोननायावबो थागोन बेखौ बुंलायनांगौ खोथा गैया गासिबो रायजो राजाफोरा मोनथिखायो दा रायजोफोरा मा बुंखो नोंथांमोना नायनानै ला जास्ट भिडिअ मोनसे होदोंमोन आङो दा बेयाव एसे मोदानदों भिडिअआ नोंथांमोना नायफिननानै ला ओमफ्राय बै हिनजाव गोदाना माने बुंदों आरोना आंखौ नायगिरनांगौ जेबो दरकार गैला आं बे न'खरनिफ्राय आं खारखोमाबोबाय आरो आं थांनोबो गोसो गैला होननानै अके सिस्टारखौ रायजो राजाफ्राबो नायगिरलानो नाथाय मोनसे खोथाखौ रायजो राजाफोरा दुखु मोनदों जे बै दरा गोदाना माने लोङानो जौ लोङानो सिगारेट लोङानो दा बिखौ मानो नाम गैयिनि बदनाम खालामखो हिनजाव गोदाना बै बाथ्राखौ रायजो राजाफोरा बुंदों आरोना अब्ला मा जाखो बाथ्राया हिनजाव गोदानाबो एसे थगायनाय बायदि जाहैबायनो नायग्रोना ला फार्स्टआवनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान दानो साबस्क्राइब खालामना ला भिडिअखौ शेयार खालाम लाइक कमेन्ट खालामनो दाबाव भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम गासैबो नुनानै बुजिथों नङाबा दायनिगिरिया दरा गोदाननि थि खैना गोदाननि थि होननानै नोंथांमोना दान्थे बिदिन्थि खालामलायबाय दोङो ना नायग्रोना ला भिडिअखौ आं आरोबाव बे भिडिअखौ लानानै फैबावनांगौ गोनां जाबाय आं बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनो सानदों दि आंखौ रावबो नागिरनांला आं जे जायगायाव दं मोजाङैनो दङ आरो बिसोरनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ नागिरनांला मानो होनोबा आं बिसोरनि न'खराव थाया होननानैनो आं फैखानाय बिसोरनि न'खरजों आं मालाबाबो संसार जानो हानाय नङा मानो होनोबा बिसोरनि बि हौवाया आंखौ गोदान समावनो जेरैबायदि खालामदों जेरैबायदि बुंदों आं बेखौ मालाबाबो सहायनो हाया आरो आं बुंनो सानदों दि इउटुबार आदा आब'मोनखौ नोंसोरखौ आं खुलुमनानै बुंदों आंनि गुदि खिन्था बिजौ मिथिया जासे नोंसोर आंनि गाज्रि भिडिअ होनायखौ अननानै बन्द खालाम आं आखाइ खबजबनानै खुलुमदों आरो बेनि बैसोआ जेखियानो जाया मानो नाथाय आंनि बैसोआ 18 प्लास जायाखै मालाबाबो आंनि बैसोआ 17 इयार्स आं बेजों मालाबाबो हाबा जानोनो राजि गैखायामोन गुबुनासो आंखौ जर जबस्ति हरदों बेनिखायनो आङो खुलुमबाय रायजो राजाफोर दासान्दि जोंनि ससियेल मिडियायाव जाखिनि जाथायखौ लानानै दावराव दावसि दाङाबाजि जागासिनो दङ बे बेलायाव जोंबो न'खर मोनसे हिसाबै जोंबो हौवा गोदाननि साइडनि जानानै खायसे जोंनि बुंथारनांगौ बाथ्राफोरखौ फंनैसो रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनो बा मोनथिहोनो होननानै जोङो दान्दिसे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोरमायहरनो सानदों दा बेयावनो जोंहा दाख्लैसो जिथु जालांनाय हाबा बे हाबानि जोंहा बर गोदान हिसाबै
आंनिनो असे फागिन जयबीर बर' आं बिनि निजा बिमाय दा आवगोलनि जालांनाय जाथायफोरा जालांजोब्बाय दा जोंहा जिथु खैना गोदान बियो गोमाना दङ थांखालिनिफ्राय दिनैसिम खायसे दिन जाबाय गोमानानै दङ दा बे गोमाना थानायाव जोंनि न'खर मोननै लोगोसे मोननै गामिनि रायजो राजाफोरा गोबां उसुबिदा मोगा मोगि जाना दङ बेनिखायनो जोंनिफ्राय बेखौसो थोंजों खावलायनाय जाय जोंनिफ्राय खारलांनाय गथ' बा खैना गोदान बेयो दासिमबो बेबायदि थाखुमानानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना जोङो दाख्लैनो जों गामिनि रायजोफोरजों लोगोसे हजोंनि रायजोफोरजों जमा रायलायनानै जोङो थांखानाय सवालिखौ जोङो लाबोफिनला बेबायदि मोनसे स्पष्ट बरन जोङो रायजो राजाजों रायलायनानै क्लियार काट होबोखादों दा बेखायनो जेरावबो एसे खस्थ' थाखुमास्लायस्लाय स्र' ओंखारनानै न'आव थांनानै रायजो राजानि उसुबिदा आरो नोंसोरनि न'खर मोननैनि उसुबिदाखौ साफा खालामना होनांगौ मानोना बेयाव नोङो जुदि आवगायनानै फैया बेयाव जों जिखिनि समाधानखौ लुबैदों बेयो जाफुंनाय नङा बेनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जोंहा बिनानावखौ नोङो जेरावखि थाया मानो न'खरनिजों रायलायनानै मोजां मोजां न'आव थांनानै जोंखौबो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ आरो नोंनि न'खरखौबो नोङो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ जों होनखादों बार बार नोङो जोंखौ लायफिनगोन बा लाबोफिनगोन बेबायदि साननानै गिनानै बेबायदि एरसोदोंब्ला नोंनि गोरोन्थि जागोन मानोना जों मोनथिनायाव नोंबो न'खरनि मानसिजों बेबायदि मोजाङै सावरायनो मोनाखै मानोना जों न'नि मानसि खोन्थाबोखादो जे बेफोर सावरायनायखौ रायजो राजा लाना सावरायनायखौ गथ'नो खोन्थाहर नङाबा जोंखौ आरोबाव नागिरनानै हमखो हमसि लायफिननो हागौ साननानै थाखुमाबाय थागोन ना बेबायदि जोङो रायलायबोखादोंमोन दा जोंनिफ्राय बेनो गले गले खावलायनाय नोङो ओंखारनानै भेजालफोरखौ फोजोबनांगौ मानोना नोंखौनो लानानै जोंनि न'खर आरो नोंसानि न'खर जाथि बंस' बाय बाहागि गासैबो माने बिराद भेजालाव गोलैना दङ मानोना दिनै मबाइल खुलिबानो बिराद दावराव दावसि बे खेत्रखौ लानानै बे जाथायखौ लानानै दा बे बेलायाव नोङो जि एसे आवगोलाव नोंनि स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टखौ नुनानै जोङो एसे गोसोखौ नार्भास मोननानै जोङो ससियेल मिडियायाव बेबायदि बुंनाय ओंखारनायखौ जोंनो सावरायनानै माने जोंनि साइडनिफ्राय जोङो एसेबो बुङा एसेबो माबाया होननानै जों थाबाय थादों मानोना दावराव दावसिया बारा जालांगोन होननानै जोङो बेबायदि स्टेटमेन्ट होनाय बे आयदाखौ जों लायाखैमोन नाथाय जोंहा बिनानावा दय एसे आगोलावसो जाबायदि स्टेटमेन्ट होलांबाय बेखौ जों नुनानै एसे दुखु मोनदों मानोना जिबायदि खोथा बुंदों जोङो गोबां माबाफोरखौ बेबायदि गावनि केरेक्टारनि सायावबो डिपेन्ड खालामना जोङो बुंनो लुगैया मानोना बेबो दा सिख्ला गथ' नंगौ खाफालाव गैयाबा जाया बेखौनोथ' होनो खाफालनि लिरनाय जालांबाय दा बेयाव दायनिगिरि हिसाबैथ' जोङो दा रावखौबो दाथिनानै बुंनो हाया नोङो बेनिखायनो बेफोर गासैबो भेजालखौ बुजिनानै न'आव थांनांगौ आरो जोंनि भेजाल आरो न'खरनि भेजाल फोजोबना होनांगौ आरो नों जिहेतु बाथ्राफोरखौ बुंदों एक्सुवेलि एसेबां नंखाय बांखाय बाथ्राखौ बुंनो मोना जोङो बेबायदि सभाब सरित्रनि न'खरनि जों मानसि नङा दिनै जोंनि एरियानि रायजो राजाफोरा जोंनि न'खरनि बा जाथि खुरमानि जोंनि गियान आखुखौ मिथिगौ जोङो दुनियानि एरियानो नुगोन ओनसोलानो नुगोन जों निजिखौ जों मिसा बुंना माथिया मानोना दानो आंनि न' खाथिनि मानसियानो नुगोन अबेबा गामि खाथिनानो नुगोन आं मिसा बुंदों ना गसा बुंदों बेनिखायनो जोङो सैथो खोथाखौनो दिनै रायजो राजानि गेजेराव फोरमायहरगोन मानोना रानिया जिबायदि जोंनि सायाव माने गाज्रि सभाबनि मोनसे बाथ्रा बुंलांदों बेखौ लाना जोङो माने दुखु फोरमायदों जोंबो हायो नोंनि सायाव गोबां मोजां गाज्रि खोथा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायहरनो नाथाय जोङो बेखौ लुबैयाखै नोंनि केरेक्टारनि सायाव डिपेन्ड खालामना बाथ्रा बुंनो जों लुबैयाखै नोंबो सिख्ला गथ' नों जुदि उनफोराव हाबा जायोबा नोंहाबो प्रब्लेम फैगोन आरो लांलाय लाबलायनि खेथ्रआव रायजो राजाफोराबो बिराद मिन्थिनो लुबैदों एक्सुवेलि हाबा लानाया बेबायदि जर जुलुम लायनाय जाखो ना बर'नि नेमखान्थिजों नायलायनानै लाबोनाय जाखो बेफोरखौ मोजाङै बुजिनो लुबैदों बेखौ एक्सुवेलि जोङो आवगोलावनो स्पष्ट होनांगौमोन खिन्थु जों बेबायदि ससियेल मिडियायाव बांद्राय दावराव दावसि जानायखौ लुबैया होननानै जों बेखौ जों निजिनो एसे सिं जाथबनाबाबो थाबाय थानाय जादों दा बेयाव जा बिनानावा बेबायदि गनायथावि बाथ्रा बुंनायावसो जों एसे
जोंनि नांथारगौखिनिखौल' जों बुंगोन होननानै जोङो दिनै ससियेल मिडियायाव फैनाय जाबाय। आसल खोथाया बिसानि न'खरफोरानो जोंनो खैनाखौ खोन्थिदोंमोन। जेसेबां बर'नि नेम निथि दङ बे नेम निथिजोंनो लायनाय जादों। खैनाखौ खोन्थिदो जोंनि न'खरखौबो बिसोरो माबायदि नायनो फैदो, न'खरनि गोजा नायनो फैदो। जोंबो आरामसे जाहो लोङो जोङो नेमखिनिखौ जोङो पालन खालामना हरदों। बेनिफ्राय लायनाया एसे आथुर जादों, मानोना जोंबो सानबाय आरो बिसोरबो सानबाय जे सम गैला। जोंना बैसागोनि सानब्रै ना सानबा सिगांल' बेबायदि जों सम मोनदों। आरो बैसागो बोथोरावनो जिहेथु हाबानि दिन, आरो बैसागो बोथोरावनो हाबाखौ होनो हायोबा मोनसे शुभ कर्म जायो होननानै जोंबो उनाव बानायबाबो एखे, जों दा बानायबाबो एखे, थाखा फैसानिसो बोलो होननानै जों आथुर आथुर जोङो गावसोरजोंबो रायज्लायनानै जागोन दे, जेबो उसुबिदा गैया होननायलाय जोङो हाबाखौ जोङो लायखालिनि नेक्स्ट दिनावनो जोङो रायजो राजाखौबो लिंजोबदो, माल माथा बाननाय बेबायदि नेम निथि दङ जोंनिया। जों सानसेयावनो बेबायदि रायजो राजाखौ खस्थ' होनानैबाबो जोंबो बेखिनिखौ फोजोबनानै थांदों। आरो बेफोर जालांनायनि उनाव एसे बादा बिगिनि फैखादोंमोन लायनायाव। खायसे माने बिनानावनि खायसे मानसिफोरा जोंनियाव अभार टेलिफन एसे माने मेसेज होखादोंमोन। नुखाबायना नोंथांमोना, नुखाबायना नुवाखै? मानिनांगोनलै मानिनांगोन। ओरैबायदि गामि गामियाव जर जबस्थि हरलायनो हानाय रायजोफोर दोङो होमबाना? न'खरनि मानसिजों सोङालासिनो जर जबस्थि सोरखौबा दाउ अमाफोर बायदि हमना लांनानै फाननाय बेफोरबायदि मानसि दोङो नामा? डाइरेक्टलि बुङाखै आं रायजोफोरा गाज्रि माबा गाज्रि सोरबा बेफोरबायदि दोङो होननानै। दा सैथोखौथ' जों मोनथियाखै। बेफोरबो बुङो आंखौ जर जबस्थि खालामदों, बैसोर बुङो आरो न'खराव नायनानै लाबोदों। सैथोआ सोर, सैथोआ मा? बेखौ गावसोर न'खर मोननैजों प्रब्लेमखौ सल्भ खालामना लाबासो जागोन आरोना। बेखौ पाब्लिकआबो रावबो सल्भ खालामनो हानाय गोहो गैया रावबो। अके, अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै, फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टआव बुंहरदो। आरो कमेन्टखौ नोंथांमोना हाजार हाजार कमेन्ट खालाम, हाजार हाजार कमेन्ट रिप्लाइ हरदो नोंथांमोननि सेराव। दा बेखौनो बुङो आरोना। अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। भिडिअ'आ बेखिनियानोसै। ओमफ्राय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन आरोना। अब्ला बेनोसै नेक्स्ट आपडेटआव। बाय बाय।